लोगोफोर, दिनै जोंनि थाखाय बेसे दुखुनांथाव बाथ्रा जादों लोगोफोर, खोनासंना ला। जोंना रामसिं गेदलाया बे दुनियानिफ्राय गैला, जोंनिखौ गारनानै सोरगो रायजोआव थांबाय लोगोफोर। आंनि फेभरेट एक्टरमोन बियो। बिराद मोजां मोनोमोन आं बिनि कमेडि बानायनायफोरखौ लोगोफोर। बे बे जायगानिफ्राय गोमोरना थांबाय लोगोफोर। आं बेखौनो खावलायो, सोरगोसेयाव मोजाङै आलो गोजोनै थाहैनो हाथों। बिनि थाखाय नोंसोरो लोगोफोर बोर सारस्रिहर रामसिं गेदलानि थाखाय। जिखि धोरोमनियानो जाया मानो बोर सारस्रिना हो रामसिं गेदलानि थाखाय। गोजौआव आलो गोजोनै थाहैनो हानाय बायदि राहा मोननायनि थाखाय लोगोफोर अन्नानै प्लिज नोंसोरखौ बेखौनो रिकुवेस्ट खालाम। बर' हारिनि सासे फावखुंगुर जोहोलावा दिनै बे दुनियानिफ्राय गोमोरलांबाय लोगोफोर। आंबो बे निउसखौ मोननानै जि दुखु नांदों लोगोफोर। ओंखायनो आंबो मोनसे बिदि माबा खालामनो होननानै, गासिबो मोनथियाखै जानो हागौ होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। बिनि फाव खालामनाय, बिनि एक्सन बायदिसिनाफोरखौ आं जोबोद मोजां मोनोमोन नायनो थाखाय। बिनि सिगां बियो फैला मेन्देलानि सिगांबो बियो कमेडि बानायखादों फिल्मफ्राव। बिदि बेनो सिगांसिनमोन फैला मेन्देला मोननि सिगांबो, आरो बिनि उनावसो फैला मेन्देला ओंखारदों लोगोफोर। नोंसोर मोनथियाखैबो जानो हागौ। आरो रामसिं गेदलाखौथ' गासिबो सिनायखायो जानो हागौ लोगोफोर। मानो सिनाया जानो, फिल्मावबो नुखायो। आरो बेखौ बे संसारखौ गारनानै थांबाय। बेमार जादों होनदोंमोन रामसिं गेदलाया गोब्राबनो मैयानिफ्राय। ओंखायनो मानसिनि खोथा ना, मा जाब्रबो मा मायो, थुखोना थैबाय होनदों रामसिं गेदलाखौ। दिनैनि 6टा बाजियाव थैदों होनदों रामसिं गेदलाखौ लोगोफोर। आंबो बे निउसखौ मोननानै जि दुखु नांदों। जोंनि सासे फावखुंगुर एक्टरा गोमोरलांबाय, बे दुनियाखौ गारना थांबाय होननानै लोगोफोर। ओंखायनो नोंसोरखौ आरो खावलायबावगोन, हाजासे बोर सारस्रिहर बिनि थाखाय, रामसिं गेदलानि थाखाय। गोजौआव आलो गोजोनै थाहैनो हानाय बायदि राहा खालामना हो लोगोफोर। मानोना जोंनि फावखुंगुर एक्टरा दिनै बे दुनियानिफ्राय गोमोरलांबाय। इसिबां मोजां थासारिबो नङा होनदोंमोन। बर' फिल्मफोरनि बिदि फावखुंग्रिखौथ' मिथिखायो, इसिबांबो फैसा मोनाना लोगोफोर। नोंसोरथ' गासिबो मिथिखायो हिन्दी फिल्मफोरनि बायदि नङा। ओंखायनो बेमारखौबो नायनो हायाखै होनदों। इसिबां नांगौ बायदि थाखा गारनो हायाखै खोमा, बेबायदि जादों जानो हागौ लोगोफोर। बिनि थाखायनो जोंना रामसिं गेदलाया जिउ गोमोरलांबाय लोगोफोर। अन्नानै प्लिज आरो रिकुवेस्ट खालामबावदों, बोर सारस्रि हरना हो लोगोफोर। बेखौ एसेयावनो दोनथ'बाय।